BPF नि गेदेर खहा थारैनो BPF दलाव रावबो दैदेनगिरिया थाला नामा प्रमद बर' दैदेननाय UPL सरखार फैनायनि उनाव जेबो सिलाय बारुदनि सोदोब खोनानो मोनला सोरबाया सोरजोंबा गावथारजादों सोरबाया बहाबा लांखारजानानै गावथारजानाय बेफोरबायदि प्रमद बर' दैदेननाय UPL सरखाराव गैला थांनाय BPF सरखारनि समाव CWC नि बिबानगिरि जानानै जेबो बाथ्राखौनो बुंनो मोनामोन थांनाय 17 बोसोराव जेबो खान्थि गैयामोन नाथाय प्रमद बर' दैदेननाय UPL दोला फैनाय लोगो लोगोनो गोबां सान्थि फैबाय बेफोर बाथ्राखौ बुंदों दिनै UPL दोलाव जगदान जानाय BPF CWC नि बिबानगिरि गीतानन्द नार्जारिया फिन आरोबाव क'क्राझार UPL मावखुलियाव BPF दोलो CWC नि बिबानगिरि जिल्लानि बिबानगिरि आरो गोबां BPF दोलोनि सा 127 सोद्रोमाफ्रा UPL दोलाव जगदान फोरमायनाय बादिब्ला CWC BPF नि गीतानन्द नार्जारि दरंगाजुलि ब्लक BPF नि भाइस प्रेसिडेन्ट हेरात किशोर बसुमतारी दरंगाजुलि ब्लक BPF नि भाइस प्रेसिडेन्ट आयुब खान बिथांमोनाबो दिनै UPL दोलाव जगदान जायो बिथां गीतानन्द नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावदोंदि प्रमद बर' दैदेननाय UPL दोलोखौ मोजां मोननानै आरोबाव BPF नि गोबां दैदेनगिरिफ्रा UPL दोलाव जगदान जाबावगोन जोङो दिनै जों BPF आव दंमोन बहु बोसोर BPF आव दंमोन जोङो आं CWC नि मेम्बार गीतानन्द नार्जारि जोंहा पार्कजुलि प्राइमारिनि गासिबो प्राइमारिया दिनैहाय नैबे UPL आव जइन जाफैबाय UPL नि नैबे सेन्ट्रेल अफिसावहाय जइन जाफैबाय दिनै जोङो बिराद मोजां मोनदों जइन जानो मोननानै खारन जोङो जे प्रमद सारखौ मोनदों बेखौ एकदम सिम्पल हिसाबै जों मोनदों बिराद सिम्पल मानसिया बेनिखायनो जों बिराद मोजां मोनदों जों खामानि मावनानै जों मोजां मोनगोन आरो एक समाव जोंनि समाज अबस्थायाव बा जोंनि जायगायाव ओरैबायदि अबस्थामोन जे जोङो बाथ्रा बुंनोबो हायामोन बाथ्रा बुंनो अधिकार गैयामोन अबेबा मेल मिटिंआव सोरनिबा मेल मिटिंआव थांनो अधिकार गैयामोन जोंहा अबेबा कुवारिफोर टेन्डार होनो जोंहा अधिकार गैयामोन जोंहा बाजाराव टेन्डार होनो अधिकार गैयामोन जेबो जों होनो हायामोन दा बे अबस्थाया दा गैला सान्थि फैबाय जेरै सान्थि नङाबा मानसिफ्राथ' थांना थानाया मुस्किल दं जेरै नोङो नाय जे थुरसियाव ना बेदर दंब्लाबो नोंनि उदैया जुदि बेमारबा नङा होमबा बेथ' जानो हाया जानोबो सान्थि गैया आरो जानोबो हाया थिग बेबायदिनो जोंनि बे BTC आव जुदि सान्थि गैयाबा थांनानै थानायनि मा लाब दङ बहायलाय जेबो मावनानै जानायनि अधिकार गैयाबा बुंनो अधिकार गैयाबा नङा होमब्ला दा जोङो नैबे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे सान्थिखौ मोनबाय जोङो दा जोंनियाव गुलिनि बारुदनि जेबो सोदोब जों खोनाला सोरबा थैदों सोरबाया सोरखौबा गावदों सोरबाया दखानाव अबेबा थैदों सोरबा बाजाराव थैदों सोरबा लामायाव थैदों नैबेबायदि परिबेस दा गैला एकदम सान्थि फैबाय जोंनो सान्थि नांगौ जोंनो बेलेग जेबो नाङा जोंनो सान्थि नांगौ समाज मोनसे मोजां समाज बानायनोब्ला सान्थि नांगौ सान्थि नङाबा जेबो समाज मोजां समाज जों बानायनो हाया जोंनाव दिनैहाय 127 जन जइन जाबाय आरो जाबावगोन जोङो दरंगाजुलि पार्कजुलि प्राइमारिनिफ्राय फैदों ओमफ्राय बाखि माबानिफ्राय दं 8 नम्बर प्राइमारिनिफ्रायबो दङ तामुलपुरनिबो दङ आरो टंलानिबो दङ 127 जन जोङो जइन जाबाय आरो जइन जाबावगोन फैबावगोन बे समावहा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोआव उन्दै फरायसाफोरखौ राजखान्थियाव लाबोगासिनो बेखौ लाना मा बुङो बेखौथ' आं हामजानाय मोनाखै दा फरायफुनाय गथ'फ्रा जुदि राजनितियाव हाबोबा बिसोर IAS जागोन IPS जागोन माबा मोनसे जागोन बेथ' साइड जालांगोन ना बिसोरनि सिन्ताधाराया राजनितियाव हाबगोन राजनितियाव हाबबा नोङो नोंनि फरायनाया मुथते एसे माबा जागोन आरोखि नस्थ' जागोन आरोखि ओंखायनो आं साननायावहाय बे कलेजनि स्टुडेन्टफोरखौ राजनितियाव सोनायखौ आं एकदम हामजायाखै सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो
एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।